खुलुमबाय सूर्यरं आङो राकेश रामसि आरो बे समाव एक्स बिएलटि कोअपारेटिव ससाइटिनि आफादगिरि बिथां मनज कुमार ब्रह्मआ रोखा बाथ्रा बुंदों जे बर' हारिनि अलखद थामहिनबा बे समाव बर' हारिनि खौसेथिनि जे बाथ्रा सावरायबाय थानाय बे सावरायबाय थानायाव जोंबो मदद दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एक्स बिएलटि कोअपारेटिव ससाइटिनि बिथां आफादगिरि मनज कुमार ब्रह्मआ आंनि राजनितिक जानाखि मेम्बार बे मेम्बारशिपखौ आङो टटेलि टेक खालायनानै जाथिनि भबिसतनि थाखाय आं खामानि मावनो ओंखारबोदों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव हारिया बर' हारिया खौसेथिखौ लुबैदों, बर' हारिया बे समाव गोजोनखौ लुबैदों आरो जाय बिथांमोना माहारियारि आफादफोर बे आफादफोरनि जे खावलायनाय जे बर' हारिनि जे गेरेमसा बर' हारि दानाय आरो बर' हारिनि जे अलखद सम बे अलखद समाव बयबो आफादफोरा खौसेथि जानांगौनि जे खावलायनाय बे खावलायनायाव जोंबो मदद दं होननानै बाथ्रा बुंथिदों एक्स बिएलटि कोअपारेटिव ससाइटिनि बिथां आफादगिरि मनज कुमार ब्रह्म बिथाङा थारैनो मख'नांगोन जे बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद आरो बर' हारिनि मोनफ्रोमबो जे आफादफोर बे आफादफोरा खौसेथि थानानै आरो खौसेथियै बर' हारिनि थाखाय आरो बर' ससाइटिनि थाखाय खामानि मावनो ओंखारनायाव जोंबो मदद दं होननानै फोरमायथिदों बिथां एक्स बिएलटि कोअपारेटिव ससाइटिनि आफादगिरि बिथां मनज कुमार ब्रह्म बिथाङा थारैनो मख'नांगोन जे बे समाव बर' हारिनि जे अलखद बे अलखद समाव बिथां एक्स बिएलटि कोअपारेटिव ससाइटिनि आफादगिरि बिथां मनज कुमार ब्रह्मआबो सिगां गसंनो थाखाय ओंखारबोदों। मख'नांगोन जे बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसेनो गुबुन गुबुन हाबाफारिनि थामहिनबा माहारियारि आफादफोरनि जे हाबाफारियाव बे समाव मोनफ्रोमबो हाबाफारियाव मदद होनो थाखाय सिगांबोदों एक्स बिएलटि कोअपारेटिव ससाइटि बिथांमोनाबो। दानिया फैदो बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बे समाव होनि लुगैदों। आङो एक्स बिएलटि वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि जाजेननायनिफ्रायनो गासै जोंनि बर'नि जातीय दल संगठनफोरजों गोबांजोंनो सावरायनायनि गेजेरजों आरो जातीय दैदेनगिरि बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों बिथांमोनहा जोंखौ खावलायदों जाथियाव गोबांथार अलखद जिहेतु नुजाबाय बे अलखद नुजानायखौ जाहाथे नोंथांमोननि आफादनि जानानै बा नोंथांमोननि आफादखौ जोङो खावलायनो लुगैदों हिसाबै बा खावलायनाय हिसाबै जोङो बेखौनो बिथांमोननि बोसोन बायदियै बिथांमोननि थिननाय बायदियै बिथांमोननि खावलायनाय बायदियै दानि बर'नि जानाखि भबिसत बे भबिसतखौ नुहुरनानै जों गासै एक्स बिएलटि वेलफेयार कोअपारेटिभनि एजुकेटिभ बडिनि गासै सोद्रोमाफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे थिरांथा जों लानो हादों। जाथिनि भबिसतनि थाखाय जाथिया बोरैहाय खौसेथि जालांनो हायो, जाथिया भबिसतआवहाय बोरैहाय गेरेमसा जाथि हिसाबै पृथिबिराव बा बुहुमाव गायसनलांनो हायो बेखौ नोजोर बोनानै जोङो दा जोंनि बर'नि मोनफ्रोमबो जातीय संगठनफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे थिरांथा पलिसि जों लानो हाहैदों जे जोंनि गेजेराव खौसेथिया दरखारथार। बे दरखारखौनो बोरैहायबा मोगथाङाव महर होनो हायो बेखौनो जोङो गासैनिसिमबो दल संगठननि बुद्धिजिबिफोरनि गासै दैदेनगिरिफोरनिसिम जोंनि एक्स बिएलटिनि जानानै आं गुरैयै खावलायनाय थाबाय। जोंनि बे खौसेथिनि जानाखि मिशन बे मिशनाव जाहाथे बयबो मोजां रोखोमै सुबुरुन होनायनि गेजेरजों जोंनि मिशना भबिसतआव साक्सेस जाहैयो। जाथिया खौसेथिनि गेजेरजों जोंनि जाथिखौ गेरेमसा जाथि हिसाबै गायसनलांनायाव जाहाथे बयबो आग बाहागो लालाङो आं बेखौ गुरैयै खावलायनाय थाबाय। आङो दिनैनि नोंथांमोनखौ खावलायनानै बा लिंनानै लाबोनानै आंनि स्पष्ट'करन होनो बुंनांगौ बाथ्राया एसेखिनियानो। गोजोन्थों।